हेलो गाइस दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे शर्ट टिक्स लाबावदों सानजाबनायनि बेखौ नाय नोंथांमोना मोननै मेथडआवबो गोजाम मेथडजों आरो शर्ट मेथडजोंबो इजियानो बाट मोनसे इमप्रुभमेन्ट नायनो हायो माबायदि जायो एक्चुअली ना नायनि जों नै सिम्पल लानि आङो दा 19 सानजाब 10 जों गोजाम मेथडै सानजाबना देखायग्रोदों गिबियावनो गोजाम मेथडै जों सानजाब बेसें 72 आखाइ 7 8 आरो बेसें 152 जों गोजाम मेथडै 152 मोनगोन बा जों आं नोंथांमोननो गोदान मेथड देखायनांदों 19 आरो 8 बेखौ गिबियाव बेजों सानजाबग्रो बेसेबां मोनो जों सानजाबबा बेनि स्टेपखौ 8 लिरबानो जाबाय ओमफ्राय बेजों खेबसे सानजाब बेसें 72 सानजाबदो 2 बेसें 52 दा शर्टआनो जायो बेबो शर्ट बाट जों जुदि नाम्बारसा गिदिर जायोबा हमबाय जों 48 सानजाब 4 दङ बेबायदिबा जोङो एसे क्रिटिकल जायो अब्ला जों मा खालामनो हायो नैबे मेथडजों शर्टकाट जायो आंनि गोदान मेथड बेजों सानजाबग्रो फार्स्टआवनो 4 सानजाब 4 बेसें जायो 16 बेयाव मोनसे लाथिख' बहायबानो जाबाय फार्स्टआव गिबियाव बेजों फार्स्ट स्टेप आरो बिनि उनाव नेक्स्ट सेकेन्ड स्टेप बेजों सानजाब बेसें जायो 32 नि 2 आखाइ दाबाय 2 बेसें 2 9 1 192 दा शर्ट जादों बा जोङो नैबायदिबो खालामनो हायो 28 सानजाब 4 32 नि 2 आखाइ दाबाय 3 16 1 9 92 दा बबे शर्ट नोंथांमोननि रादाय बायदि बानायबानो जाबाय आं बानायना खोन्थिबाय आरो गोदान मेथडखौ माबायदि